मुसिगाव शक्ति केन्द्रनि आन्दाराव गरामारि होननाय गामि बिथांमोना गामिनि 72 बर्ड सेन्टारनिफ्राय आंजों दिनै 41 नखर 41 फेमिलि आंजों दिनै जयनिं जाबाय। मानो होनोब्ला बिथांमोना सिगाङावबो आंनि बिफिएफ थानाय समाव आंनो भट होग्रा जोबखामोन। बिथांमोना दिनैहाय गोसोखांफिननानै फिन आंखौ लेंहरनायलाय आं फैनानै बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों दिनैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनबा बिथांमोना दिनैसिमबो आंखौ बावाखै, बिनि थाखाय आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय दं आरो बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर बावो। दा बेल' नङा, गोबां गामि ओनसोलाव आंखौ दा लेंहरनाय दङ, बयबो गोसोखांफिनदों आंखौनो साराखौनो नांफिनगौ होननानै। दा बिदिनो दिनैहायबो बे गरामारि गामिनि 72 बर्ड सेन्टारनि गरामारि गामिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना दिनैहाय आंखौ मदद होनो होननानै साफा साफा बिजेपिनि न'खरनि फेमिलि जाबाय। दा आसा खालामदों गोबां गामि ओनसोलाव थांबावनांगौ दं हिसाबै गासिबो मोनजोबाबाबो आङो बर' भटखौ 35 सिम आं जेब्लानाखि डिक्लेयार जायो अब्ला 35 सिमखौ आं मोनगोन, आंहा बिसास दं। 35% बर' भटखौ आं मोननाया दिनैनि दिनाव खाथां। मानो होनब्ला आंजों गोबां इन्टेलेक्सुवेलफ्राबो सिगाङाव आंजों आन्डारस्टेन्डिंआव दंखाजोबो। बेखौ आं बांद्राय बेबायदि रायजो हुआ गिदिर आं प्रग्रामबो लाया। आंहा बिजेपिआव मोनसे नियम दं, प्रग्रामखौ लायोब्ला मण्डल अफिस, डिस्ट्रिक्ट अफिस नङाबा भट सेन्टाराव लाहैनांगौ आरो जोंहा गोजौनिफ्राय बिथोन दङ। बेबादि जोंहा बांद्राय गोम लानो मोना। भट सेन्टाराव लाबासो जोंहा हिसाबखौ मोनो, बे हिसाबै जों भट सेन्टाराव लानाय जायो। दिनैबो थिग बिदिनो जोङो बे मुसिगाव 72 भट सेन्टाराव बे हाबाफारिखौ लानाय जादों आरोखि। आरो बाथ्राया जाहैबाय थारमाने आंबो सिगाङावनो बिपिएफनि खामोन नालाय, आरो बिथांमोना बिपिएफआव थानाय समाव आंखौ मदद होग्रा जोबखामोन। दा बिथांमोना आंखौ गावसोरनो मोजां मोननानै फैफिनदों। माने जितु बाव बिजेपि होननाया खमथारमोन जेब्लाना 2015 खिन्थु 15 जेब्ला जायला मनज कुमार बिथाङा गेलेदोंमोन अब्ला बिथाङा 10,000 भट मोनखादोंमोन। बे भटआबो दासिमबो आंनि आखायावनो दंखायो। बांसिन गुबुन हारिफ्राथ' दंखायोआनो जाहैबाय। दा बर'फ्राबो आंजों पुराना बिपिएफनि मानसिफ्रा आंजों फैगासिनो दं। खालि बिपिएफनिल' नङा, गुबुन दोलोआव थानायफ्राबो आंजों गोबां जयनिं जाबाय। हयथ' नोंथांमोना मिथिखायो, आं गोबां जयनिं जाबाय। दिनैनि दिनाव माने बनागाव समस्ति हिसाबै रायजो बांगाला माने देरहानाया खाथां होननानै आं बुंनो हायो। बे आं बुंनाय नङा, रायजो राजाफोरनि बुंनाय। लाइन गाबजी दे सन्जीव ब्रह्म प्रसेनजित मुसाहारि नभ कुमार ब्रह्म Sir, mau bicara dari video? Rajeshwari Bromo. Mirina Bromo.
सपना ब्रह्म बर'नि ब्रह्म अगुनि ब्रह्म अंजुलि ब्रह्म अनुकुमा मुसाहारि गासिबो लासै लासै फैजोबदो बे फैजोबदोल' फारि फारि फैजोबदों गासिबो गाननो नागिरदोंहाय उन्दैयाबो आङो बेखौ होजायो होजायो आयालाय